खुलुमबाय लोगोफोर आंनि गुबुन मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै थोदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बिदिब्लालाय ड्राइभारखौबो एसे लानोसै गाना मबाइलाव जायोना भिडिअ खालामबा नै लोगोफोर उदालगुरि मोनलायबाय उदालगुरि टाउन बिशाल मार्केटाव हाबलांनोसै एसे शपिं खालामलांनोसै मा मोनो नायलांबाय थादो लोगोफोर दे नायलांबाय था नै बिशाल मार्केट मोननैसोआनो बावला बारा गोजान गैला मोनथारनोसै नै मोनबायबो बिशाल मेगा मार्ट हाबहैनोसै मा नुयो नै बियो रौता सफैलायबाय नै रौता टाउना बारनानै नाय लोगोफोर दाना सफैलायबाय कामिं दैमा बेखौ आसामाव बुङो जिया भराली बेखौ बयबो खोनाखादो दा जिया भराली सोदोबखौ जिया भराली होनना मिथियो बेखौ आसामाव बियो तेजपुरावनो बुरलुंबुथुराव ज' लोगो नांफैनानै ज' मोनसेल' जाफैयो माने अरुणाचल प्रदेशनि जोंनि आसामनि जिया भराली बेनो जाबाय अरुणाचलनि कामिं दैमा नाय जि गिदिर ओरैजा दैमा दिपबो दङ माने गावनाय बायदि जाबोयो दैया समायना बेयावनो पिकनिक स्पट दैयानो गावनायना बहुद गिदिर सा बैथिंबो बबेयाव दंफैयो नोंसोरो नै नेक्स्ट डेआव थांलायबाय लुमुं वाटारफलाव नायलांबाय थादो लोगोफोर जि समायना वाटारफल दङ नायलांबाय था नै बेयावबो मोनसे फिसा वाटारफल मोनो जों बेखौ नायला ओरैजाय गिदिरखौसो नायलांसै जोङो नाय नै बेयो जाबाय लुमुं वाटारफल नाय जि समायना लुमुं वाटारफल जि थान्दा गुसु नै
ओरैजायबो कामिं दं बे हाजोनि बे गाहायावनो कामिं नै लोगोफोर दार्जिलिं मोनफैलायबाय बे दार्जिलिं टिपि मोननाय सिगाङावनो मोनो माने सिगाङाव बेयाव सासे राजा दंमोननो कुसुम बुसु मुंनि सासे राजा बे राजाया बेयाव माने रायजो खुंफैदोंमोन आरो बेयावनो सासे जुरुस मिजु मुंनि सासे सुथुरा बेखौ बुथारबाय बुथारनानै बेनि बाख्रिखौ सावना होबाय होनायाव खामनानै थालांनाय माखासे माइरंनिया दाबो नेरसोन हिसाबै थालांबाय नै माइरंफोरा नै गोसोम गोसोम दाबो दङ हांगार जालांजोबाखै नायनि माइरङा बेखौनो जुवा अलगुफ होननानै बुङो माने खामनाय माइरं होननाय जायो माइरङालाय माइरं बायदियानो निया सेरना नायदों आङो मा माइरं इयो सावनांगौथ' खामजोब्बाय बेखौ खामबाबो दिनैसिमबो बेनि खामनो माबाया दङ माइरङा दंफैयो आरो मा दङ दै मोसौनो बोहैलांबाय माथो बोना नांगौ सासेया भालुकपुं अरुणाचलनिफ्राय फैफिननानै जोङो राङापारानि जुगिबिल होननाय दाबसे जायगायाव आलासि जानो थांदोंमोन खिन्थु आलासिनि न'आव थांनायनि सिगांनो मोनसे दैमा बारनांगौ जायो दैमाया जोब जोब अखा हानानै ओरैबायदि दै बारिबाय आलासिनियाव थांनो होननानै 20-30 किल'मिटार सालायनानै थांबाय खिन्थु आलासिनाव जों नुजाहैनोनो मोनाखिसै बेस्रा आलासियाबो जोंखौ लांनो फैदोंमोन नेफैबाय थादोंमोन दैमा जिङाव नाथाय दैखौ बारनो हायैनि जों थांनो हायासै उनाव जों गिदिंनानै फैफिननांगौ जाबाय Salah, betul. Betul. Apa tu? Kamu tu mana? Ini sudah kayak mau baik. Boleh dulu.
हाल्ला मायाव थांलै नोङो ओइ होखागोन नाङा आंनो नोंखौ जानि मुथुआ नों गाम नायलाय गैया माबायदि जि गाम दिगदार गैया नोङो खालामो बे जेरावखि थां थाङा नोङो मानो गाम गैया थांफानो नागिरो गारलांनो दिगदार जाथारो माने फैबाबो बिदिनो गाम खालामदो गैया नोङो गारिखौ आवथिग्रोयो सिगाङाव